जोंनाव फैबाय नालाय जोंनिया देरसिन जासिन नामा दे दौदो नों हानोलाय बेखौ खेबबा ना दे deh daerahnya begitu feeding deh agak cing sasom parse बै बुस्थुखौ बैथिं दोन बैखौ बैथिं दोन ओमफ्राय आखिं हम बैथिं ओमफ्राय नैथि फारसे हम सासे इखौ सासे हमदो नङा नों इखौ हम ओमफ्राय नों इखौ हमदो फिदिंदो आया ओइ हमहरदो बिथिं Ya lah siapa kalau sudah kerja ke hali ko gede sih na order nih bisa sini deh hari order lah bas tapi dah jebat fulung itu tanya Dia pengguna apa saja? Ada usungan ini bungsu, untuk layanan. Tahu dia sih lewat.
लोगोसे हौवा गोदान खारैनिफ्राय सफैनो हानाय मानना आलासि नोंथांमोनजों लोगोसे आफा बोराइ बाथौखौ साखि लानानै दिनैनि बे समावहाय जिहेतु सेंग्रा सिख्ला हिसाबै बिथांमोना गोसो गोरोबलायनानै थांबाय जिथिया दिनैनि बे समावहाय माने रायजोनि नियम नितिफोरखौ पालन खालामनो थाखाय दिनैनि बे समाव आफा इसोर बोराइ बाथौ साखि लानानै दिनैनि बे समावहाय माने बियानि सानैखौ माने आफा इसोरजों लोब्बा लानानै दिनै रायजो राजानि सिगाङाव माने बियानि खानानै दिनैनिफ्राय बिथांमोना माने आलासि महरै थांलाय फैलाय खालामनो हानाय हिसाबै दिनै बिथांमोनखौ माने रायजो राजाखौ लानानै आलारि बाथि फोजोंना गय फाथै होनानै सोमोन्दोखौ लानायनि थाखाय बा साखि खानाय हिसाबै बिथांमोनखौ दिनै बियानि खानाय जासिगोन आरो बे नियम खानायाव खालामदो जोंनाव फैबाय नालाय जोंनिया देरसिन जासिगोन नामा दे दौदो नों हानगोनलाय बेखौ खेबा ना दे अरे आगाथिं सासेयाव आलासिया दख'ना सिगोन जायाखै फालिखौ गोदोनायाव सोना हरदो नैबे इसानसो दे आरो हरदोलाय बस जाबाय दे जोब्बाय खुलुमदो दानिया